नोंखौनो आं गोसो थोबाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिबो सेराव फोरमायनो लानानै फैदों मोनसे समनि बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा फावखुंगुर बिथां राजु बसुमतारी बिथांनि ससे सोमोन्दै। लोगोफोर, राजु एक्टर बुङोब्लाथ' गोबांथारानो गोदोनिफ्रायनो सिनायखायो, मानोना बर'नि बयनिख्रुइ बांसिन एलबामाव फाव खालामसिननाय फावखुंगुरा बिथाङानो। लोगोफोर, बिथाङानो जादों क'क्राझार जिल्लानि आरो बिथांनि जोनोमानो जादोंमोन 1983 मायथाइनि 31 अक्ट'बराव। लोगोफोर, बिथांनि न'खरा जोबोद दुखु गोनां आरोना। बिथाङा न'खराव सोर सोर दं बेखौथ' मोजाङै मोनथिजोबा, नाथाय बिथांनि बिमा आरो बिफायाबो बे बुहुमाव गैलिया आरो बिनि उनावनो बिथाङाबो एक्सिडेन्टजों नाख्रेबजानानै 4-5 बोसोर जाफैबाय। दासिमबो मोजाङै हामजोबाखै, एसे सम लाबावगोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। आरो बेजों लोगोसेनो राजु बिथाङा जुलि जाथ'वाखै आरो सिंगोलैनो दं होननानै मोनथिनो मोननाय जादों। आसा खालामो बिथांनि देहाया थाबैनो मोजाङाव फैफिनथों, लोगोसेनो बिथाङा सिगांनि बायदि फावखुंगुर महरै फाव खालामफिननो हानाय मोजां देहा जाथों होननानै मिजिंथिबाय। लोगोफोर, दायो जों मोनथिनानै लागोन राजु बिथाङा सावथुन मुलुगाव माब्ला आगान होजेनदोंमोन। बिथाङा गिबियाव साइड डान्सार हिसाबै संगालि सावथुनाव फाव खालामजेनदोंमोन एबा मोसाजेनदोंमोन। बिनि उनाव बिथाङा 2003 मायथाइयाव दिहुनजानाय आंनि गोसोनि गोदै राव मुंनि एलबामाव फावखुंगुर महरै आगान होजेनो एबा फाव खालामजेनो। बिदिनो बिथाङा फारियै आइ लाभ इउ, रावखौबो दा गोसो थोखासै, सिस्टारनि बिलोगो, थाखो थाखो दख'ना, नोंनि थाखै आं पागोला, सिखिरि फोरलां, बे जोंनि आंगो गामि, बिदिनो गोबांथार 50थानिबो बांसिन एलबामफोराव फाव खालामबोदोंमोन। बेनि उनाव बिथाङा सावथुनाव फाव खालामजेनदोंमोन 2004 मायथाइयाव गोरबो नोजोर मुंनि आबुं बर' सावथुनाव। बेनि उनाव फारियै सतबांसा, गाबा सोलायो, माथाम दाउनि जोनोम, बारहुंखा, आखल आरो सोरगोनि लावदुमा एम्बुनि महर, बैफोर सावथुनफोराव बिथाङा फावखुंगुर महरै फाव खालामबोदों। गासै बिथांनि फाव खालामनाय सावथुनफोरानो जादों 7। लोगोफोर, दायो नोंथांमोननि सेराव बिथांनि सोमोन्दै जाखिनि बुथुमनानै मोनदोंमोन बेखौ फोरमायनानै होबाय। बेजों लोगोसेनो बिथांनि सोमोन्दैनि भिडिअ'आबो बेखिनियानोमोन। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।